गैयिनो खावजादों आङो टार्गेट खालामजादों। ओमफ्राय दा नैबे हटेलाव मावगासिनो खामानिया? इयाव मावबाय दं आं। खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोनहा बे सुंद' भिडिअखौ नायनानै एसेबाबो कनफिउससो जादों जानांगौ। दा बेनिखायनो आङो एसे फोरमायहरनो सानदों जाथाया मा। दा नैबे बिपुल नार्जारि फंबाया बियो बाक्सा डिस्ट्रिक्टनि, आङो बिनि एड्रेसखौनो खोन्थाहरग्रोनोसै। बियो बाक्सा डिस्ट्रिक्टनि बिपुल नार्जारि फंबाया। बिनि बिफानि मुङानो जाहैबाय लबित नार्जारि, बिमानि मुङानो जाहैबाय रमन्ति नार्जारि, भिलेज गामिया दुरामारि मैथाबारि होननानै बुंदों बियो। बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट बाक्सा बिटिसि आसाम। नोंथांमोन बिपुल माबा खला ना खालाबो होननांगौ जागोन बेनि मुंखौ। जिखुनु जाया गाव बिपुल होननानै खोन्थानानै लादों, बेनिफ्राय लिरनानै हरदों सासे फंबाया बिपुल खला होननानै, माने बिदिबो होनो जानांगौ गामिफ्राव। दा बिनि असे मुङानो जाहैबाय बिपुल नार्जारि। दा बियो बोसोरनैयानो जानोसै बेंगलरावहाय। दा बै समाव बियो फैजेननाय समावनो बिनि गासै माने बेग बा आइडि कार्ड, मबाइल्स खेबसेनो बे खावजादों नोंथांमोन। दा बिनिफ्राय राहा आन्दायनानै बे गोदाव सोराव जादलानानै दा नैबे आंनिनो खाथि जायो, आं थानायनिफ्राय आङो पेनिया सेकेन्ड स्टेजाव थायो नालाय एनटिटिभआव। दा बिनिफ्राय बारा गोजान जाया, टि दासरालि होननायावनो बियो थायो, टि दासरालियावहाय। दा बेवहाय मोनसे हटेलाव खामानि मावगासिनो, नाथाय हटेल अनाराबो ओरैबायदि, माने बेनो सानसेयावहाय 200 नङाबा 250 बेबायदिल' होयो। 200-250 थाखाल' सानसेनि हाजिरा होयो बेनो। बिनिफ्राय थाग्रा रुम होदों होनाया, नाथाय बियो न'आव थांनो लुगैबाय, फैसाफोरखौबो मोजां मोनाखै, न'आवबो कन्टेक्ट खालामनो बेनाव जेबो राहा गैला, रावनिबो मबाइल नाम्बार गोसोआव गैया, आरो बिनिफ्राय रावजोंबो सिनायथि गैयै बेफोरबायदि जानानै दा बे आन्दायनानै दङ। बायद'था बियो मोनसे हटेलावहाय, फिसा हटेलावहाय मावनानै दंगासिनो नोंथांमोन। दा हटेलनि मुंखौ नोंथांमोनहा बै फट'जों लोगोसे स्क्रिनावहाय नुदों जानांगौ, बा आं नङाबा भिडिअनि स्क्रिनावहाय होनानै होगोन, नोंथांमोनहा हटेलनि मुंखौ नुनो हागोन बा मिथिनो मोनगोन। दा आं बेखौनो खावलायदों, आंनि बे भिडिअ लाबोनायनि गुबै थांखियानो जाहैबाय, जों कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन आफादनिफ्राय जोङो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि थांनानै प्रेमजित औवारि सार आरो आं दा जोङो बे फंबायजों सावरायहैदों। दा बियो बुंदों न'खरावहाय बिमा दं, बिनानावफोर दं, बिनिफ्राय न'आव थांनो बिराद गोसो जाबाय, थांनोनो हालिया, आङो आइडि कार्ड गैया आरो आंखौ लांग्रा रावबो गैया, बे थांनो रोङै बायदिबो जानानै थाबाय आरोखि। दा न'आव थांनोथ' आइडि कार्डबो नांगोन नङा होमबा। दा बेनिखायनो आङो खावलायनो सानदों बाक्सा डिस्ट्रिक्टनि रायजो राजा नोंथांमोनखौ, बेसेबां हायो एसेबां भिडिअखौ शेयार खालामनानै हो। आरो नोंथांमोनहा जुदि बे फंबायखौ बिपुल नार्जारिखौ सिनायोब्ला बिथांमोननि न'खराव थांनानै एसे इनफरमेसन होयोब्ला मोजां जागोन। आङो आंनि नाम्बारखौ स्क्रिनाव होनानै होगोन, नोंथांमोनहा आंनिसिम कन्टेक्ट खालामनानै बा वाट्सएप मेसेज खालामनानै नोंथांमोनहा आंजों रायलायनानै बे फंबायजों रायलायनो हागोन, बा बे फंबायखौ नोंथांमोनहा थाबैनो न'सिम लांनो हागोन। दा आंनि खावलायनाया बेनो, जेरैबाबो बेखौ न'सिम लांनाया जोबोद गोनां जानानै दङ दा। माने बियो बिराद गाज्रि कन्डिसनाव दं बे फंबाया, माने 200-250 थाखानिनो मावनानै दङ थांनानै थानो थाखाय। बियो सेलारिफोरखौबो बुरजा मोनाखै, थाखा फैसाबो खामायनो हायाखै बियो, दा जोबोद खस्थ'आव दं। दा जोङो थांनानै भिडिअ मोनसे बानायहैदों, बे भिडिअआव बेनि रायलायनायखौ नोंथांमोनहा क्लियारै नायलांबानो जाबाय। ओरैनो सर्ट भिडिअ लानाय जादों। फैदो बिदिब्ला बे भिडिअखौ नायलांदिनि नोंथांमोन। खुलुमबाय रायजोफोर, नैबे फंबायनि फारसे जोङो भिडिअ लाबोदों। बियो 2 बोसोरनिफ्रायनो बेंगलराव आन्दायनानै दंनाय बादि जादों। दा बेनि सायावहाय जोङो भिडिअ लाबोदों आरो दा बेनाव जों माखासे सोंनाय फिननाय लानो सानदों। बियो बाक्सा डिस्ट्रिक्टनि। दे फंबाय, नोंनि नामा मा नाम? बिपुल, आंनि नामा बिपुल बर' नार्जारि। गामिया दुरामारि मैथाबारिनि होनना बुङो। बेनिफ्राय डिस्ट्रिक्टआ? डिस्ट्रिक्टआ बाक्सायानो गोलैयो। बेंगलराव बेसे गोबाव जाखो नों? आङो बोसोरथाम जादों आरोना, बेलेगाव मावनानै इयाव फैदों। ओमफ्राय बोसोरथाम जाबाय? बोसोरथाम जाबाय बेंगल थांनो हायाखै आरो आङो। मानो? आधार कार्ड डकुमेन्टस गैयिनो खावजादों आङो, टार्गेट खालामजादों। ओमफ्राय दा नैबे हटेलाव मावगासिनो खामानिया? इयाव मावबाय दं आं दा। ओमफ्राय दा बाहाय नोङो माबोरै दङ? आंथ' बिदिनो मोजाङै मावना दङ आरो आङो। न'खरावहाय सोर सोर दं नोंस्रा? जोंहा दं, नानि सानै दङ। बिमा बिफा दंना गैया? दङ। बिमा दंना गैया, बिफा दंना गैया? दङ। बिफाबो दं? बिफाबो दङ। ओमफ्राय दा नों न'आव थांनो सानदों ना मादों? न'आव थांनो लुगैदों आङो, दा आधार कार्ड गैयिनि थांनो हायाखै आङो। ओमफ्राय दा न'खरनिफ्राय लांफैजानो लुगैदों ना मादों होनलाय? गामिनिफ्राय? दा इसोरो बोरै लांफैनो हानो, इसोरो नाम्बारबो गैया आंनावबो। दाथ' मोनगोन जेनेबा भिडिअनि गेजेरजों। न'आव थांनो गोसो जाबाय? न'आव थांनो गोसो जादों आङो। दा बेसेबां मोनो नोङो माबाखौ, पेमेन्टखौ?
फोरमायखौ इयो बुंदोंमोन आरो 15,000 होनना बुंदोंमोन जाबाय दे रायजोफोर नैबे फंबाया माने बाक्सा डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरखौ आं खावलायहरगोन दुरामारिनिखौ बिथाङा न'आव थांनो गोसो जाबाय नाथाय बिनि गासै डिटेल्स न'खरनि नाम्बार बा बिनि आइडि प्रुफ्स गासिबो गोमाजोब्बाय दा बिनिखायनो जोंखौ खावलायहरदों आरो जोङो माने सासे जोंनि फंबाया जोंनोसिम इनफरमेसन हरनायलाय दा जोङो दिनै नायफैदों दा बेखौ नोंथांमोनहा गामिनिफ्राय एसे माबा मोनसे बेबस्था खालामनानै न'आव लांनायनि थाखाय लाहार फाहार खालामनांगौ दा मानसिया बेहायनो खामानि मावनानै दंथ'यो बाहायनो थाथ'गोन नोंथांमोनहा जोंजों थाबैनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय बेखिनियानो दे थेंक इउ